लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय गावनि मबाइल फनजों फेसबुक एकाउन्ट एबा फेसबुक आइडि माबोरै खुलियो। दा फेसबुक एप्सआथ' बयनिबो मबाइल फनाव थाखायो लोगोफोर। दा आङो गोदान आइडि बानायनो थाखाय आंनि फेसबुक एप्सखौ अपेन खालामनानै लानोसै। बिनि उनाव नोंथाङा गोदान आइडि बानायनो थाखाय नैबे गाहायनि क्रिएट निउ एकाउन्टआव क्लिक खालामनानै होनांगोन। आं दा बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। बिनि उनाव नोंथांमोना बेबायदि अपसन नुनो मोनगोन। दा नोंथांमोना नैबे गेट स्टार्टेड अपसनाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। गेट स्टार्ट अपसनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि बेयाव नोंथांना मोनबेसे जिमेल आइडि दङ बियो श' जाजोबगोन। नोंथाङा बेखौ नैबे गाहायनि नन अफ दा एबभआव क्लिक खालामनानै होबानो जाबाय आं थिर आइकन होनायाव। दा बेयाव नोंथाङा नोंथांनि नामखौ होनानै लाबानो जाबाय। फार्स्ट नेम आरो सेकेन्ड नेम, लास्ट नेम। फार्स्ट नेम आरो लास्ट नेमाव नोंथाङा होनानै लाबानो जाबाय। दा आं बेयाव होनोसै आंनि नामखौ एग्जाम्पोल हिसाबै। नोंथाङा बेयाव फार्स्ट नामाव नोंथांनि नामखौ होदो आरो लास्ट नेमाव नोंथाङा नोंथांनि टाइटेलखौ होनानै लाबानो जाबाय। दा बिनि उनाव आङो नेक्स्टआव क्लिक खालामबाय। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि डेट अफ बार्थखौ होनानै लाबानो जाबाय। दा आं बेयाव आंनि डेट अफ बार्थखौ होनानै लानोसै। डेट अफ बार्थखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा नैबे नेक्स्ट अपसनाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दा बेयाव जेन्डारखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय, मेल फेमेल। बिनि उनाव नोंथाङा नैबे नेक्स्ट अपसनाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दा बिनि उनाव नोंथाङा मबाइल नाम्बारजों खुलिनो सानदोंना जिमेल आइडिजों खुलिनो सानदों। नोंथाङा जुदि मबाइल नाम्बारजों खुलिनो सानदोंब्ला नोंथाङा नैबेहाय नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होनानै होबानो जाबाय। आरो नोंथाङा जुदि जिमेल आइडिजों खुलिनो सानदोंबा नैबे गाहायनि साइन आप जिमेल एड्रेस बेयाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दा आं बेयाव आङो मबाइल नाम्बारजों खुलिनो सानदों। आं दा बेयाव आंनि मबाइल नाम्बारखौ होनानै लानोसै। मबाइल नाम्बारखौ होखांनायनि उनाव नेक्स्ट अपसनाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। बिनि उनाव क्रिएट ए पासवार्ड, नोंथाङा बेयाव नोंथांनि मा पासवार्ड दोननो बेखौ होनानै लाबानो जाबाय। दा बेयाव आङो मोनसे गोरलै पासवार्ड होनानै लानोसै। बिनि उनाव आङो नैबे नेक्स्ट अपसनाव क्लिक खालामनानै होनोसै। दा सेभ इउआर लगइन इनफ', दा बेखौ नोंथाङा सेभ खालामनानै दोनो ना दोना। जुदि नोंथाङा सेभ खालामनानै दोनोब्ला नोंथाङा बार बार लगइन खालामनांनाय नङा। खनसे लगइन खालामखांबानो बियो थाबाय थागोन। दा आं बेखौ सेभआव होबाय। बिनि उनाव आङो नैबे आइ एग्रि अपसनाव क्लिक खालामनानै होनोसै। दा आइ एग्रि अपसनाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो बेबायदि अपसन नुनो मोनगोन, कनफार्म इउआर मबाइल नाम्बार। दा बेखौ नोंथाङा माहाय हरनो, नोंथाङा वाट्सएप नाम्बारजों हरनो ना SMS जों हरनो। दा आं बेयाव SMS खौ सेलेक्ट खालामनानै नैबे कन्टिनिउआव होनोसै। बेनो जाहैबाय कनफार्मेसन कड। दा नै आंनाव बेयाव मोनसे कड फैसिगोन। दा बेयो नै आंना अट'मेटिक कनफार्मेसन क'डआ साबमिट जाना होबाय। बिनि उनाव बेबायदि अपसन नुनो मोनगोन। नै दा आंना नैबाहाय नुनो मोनदों एड प्रफाइल पिकचार। नोंथाङा बेयाव प्रफाइल पिकचार दोननो गोसोबा दोननानै लानो हागोन। दा आं बेयाव जिखुनु मोनसे प्रफाइल पिकचार दोननानै लानोसै। बिनि उनाव आङो नैबे डान अपसनाव क्लिक खालामनानै होनोसै। डानआव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नै आंना फेसबुक एकाउन्टआ रेडि जाबाय लोगोफोर। दा आंना गोदान फेसबुक एकाउन्टआ गेवबाय। दा आं बेखौ नैबे गाहायनि नट नाउ अपसनाव क्लिक खालामनानै होनोसै। नैबे आं थिर आइकन होनायाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। बिनि उनाव नैबे स्किप अपसनाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दा बेयाव एड इउआर फ्रेन्ड, नोंथाङा जुदि सोरजोंबा लोगो जानो सानदोंब्ला नोंथाङा लोगो जानो हागोन। फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनानै दोनबानो जाबाय। सोरजोंबा लोगो जानो गोसो दंब्ला आं दा बेखौ स्किप अपसनाव क्लिक खालामनानै होनोसै। दा आंना गोदान फेसबुक आइडिया अपेन जाबाय लोगोफोर। दा नोंथांमोनाबो बेबायदिनो गोदान फेसबुक आइडि खुलिनो सानदोंब्ला बेबायदिनो खुलिनानै लाबानो जाबाय। दा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। दा नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे बेल आइकनखौ अन खालामनानै लाबानो जाबाय। आङो नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। बाय बाय लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।